खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ क'क्राझाराव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय खारबोबाय थानाय गंसे स्कर्पिय' गारिया गंसे इ-रिक्साखौ सौख्लायफैयो। क'क्राझार सहरनि बाजै हटेल साखाथि जेडि र'डआव बे जाथाया जायो। दिनै सानजौफुनि 10:40 मिनिट समाव जेडि र'डजों सहरनि रेलवे गेट फारसे थांबाय थानाय गंसे इ-रिक्साखौ AS26E 7222 नाम्बारनि स्कर्पिय' गारिया उनफारसेनिफ्राय फैनानै सौख्लायफैयो। बे जाब्रबथायाव इ-रिक्सा ड्राइभार आरो इ-रिक्सायाव गाखोनाय सासे हिनजावसाया खुनुरुखुम जिउ रैखा मोनो। बे जाथायनि उनाव पुलिसआ जाथाय थिलियाव नुजाथिफैनानै जाथायनि सायाव नायबिजिरो। BPF दोलोआ नेशनेल गेम्सआव मेडेल मोननो हानाय बर'नि फिसाखौ बरायदों। गुजरातआव खुंजानाय 36थि नेशनेल गेम्स 2022आव वुसु गेलेनानै बर'नि फिसा रंगिला दैमारिया सिलभार मेडेल देरहानो हानानै ओनसोलजों लोगोसे हारियाव गोग्गानाय लाबोनो हादोंमोन। मेडेल मोननानै गोग्गानाय लाबोनो हानाय बर'नि फिसा रंगिला दैमारिखौ उदालगुरि जिल्ला BPFआ बरायदों आरो 15,000 रांनि चेक होयो। बे हाबाफारियाव MLA सरन बर' आरो बारग' मन्थ्रि रिहन दैमारियाबो नुजाथि दंमोन। चिराङाव मोनसे सोमोनांथाव जाथाय साननि समावनो चिराङाव दुथां हाबा मावदों। बाइकआव फैनाय सानै सुबुङा थावनि बेसेनखौ होआलासिनो सिखाजों दाननो थाखायसो थाव सुग्राखौ सिगिनानै बाइकआव गाखोनानै थावनि बेसेनखौ होआलासिनो बाइकआव गाखोनानै थाङो। बे जाथाया चिरां धालिगावनि सिङाव थानाय थिलाफुथारनि गंसे थाव डिपोआव जायो। BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा RSSनि दैदेनगिरिखौ आथिङाव खुलुमनाय आरो NDA सरकारनिसिम लाइजामनि गेजेरजों प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा बर'फोरखौ खृष्टान धोरोम लाहोदों बायदि अजद होनायनि सायाव बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारीनि बेरफुसार बिबुंथि। बिथाङा बुङो दि हाग्रामा महिलारिया प्रचार खालामनाय प्रमद बर'आ बर'फोरखौ खृष्टान खालामनो नाजादों बुंनाया आबुङै नंखाय। मानोना प्रमद बर'आ सासे बाथौ सिबियारि मानसि आरो बाथौनि सायाव गोबां फोथायनाय दं। गुबुन गुबुन धोरोमखौबो बिथाङा सनमान होयो, नाथाय बेबादि गासै बर'फोरखौ खृष्टान खालामदों बुंनाया नंखाय। हाग्रामा महिलारि बिथाङा गादिनिफ्राय गोग्लैना थानानै माबोरै खायदा खैदा खालामनानै प्रमद बर'खौ खैफोदाव खोख्लैनानै गाव माबोरै गादियाव फैफिननो हागोन बेनि मोनसे षड़यन्त्र। बर'नि सासे गेदेर लिडार 17 बोसोर BTCखौ सालायनाय मानसिया बेबादि आथिङाव हमलायनाया जाथिनि थाखाय बदनाम, जाथिनि थाखाय लासिसिं होनना गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। बर' सावथुन अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आरबि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय खिथेर मुंनि बर' सावथुनखौ फैगौ 2 डिसेम्बरनिफ्राय क'क्राझार गल्ड सिनेमा हल, इउनिभार्सेल सिनेमा हल बङाइगाव, साया सिनेमा हल टंला, डिलाइट गल्ड सिनेमा हल रङिया, गल्ड सिनेमा हल नारांगी आरो गल्ड डिजिटेल सिनेमा हल मंगलदैयाव दिन्थिनाय जागोन। बे खौरांखौ खिथेर सावथुननि फावखुंग्रि आरो प्रडिउसार रिया ब्रह्मआ फोसावदों। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय रिया ब्रह्मआ खावलायो। खुलुमबाय। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं बयनिबो बावहरग्रोबाय। जोंनिनो बर' सावथुनखौ नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। आंनिनो आरबि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय खिथेर बर' सावथुनखौ फैगौ डिसेम्बरनि 2 खालारनिफ्राय क'क्राझार गल्ड सिनेमा हल, इउनिभार्सेल सिनेमा हल बङाइगाव, साया सिनेमा हल टंला, डिलाइट गल्ड सिनेमा हल रङिया, गल्ड सिनेमा हल नारांगी आरो गल्ड डिजिटेल सिनेमा हल मंगलदैयाव दिन्थिनो थाखाय थि खालामनाय जाबाय। दा आं बिनि थाखायनो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे खिथेर मुभिखौ नायफैगोन होननानै आं मिजिंथिनाय जाबाय। गोजोन्थों।